आरो माबोरै थांनानै थाबावनो आं गावनि मोखांखौ बोरै मानसिफोरनो दिन्थिबावनो आंखौ गासिबो मोसौ सिखावसो होननानै बुंसिगोन आं थैनोसै दिनै आङो बे दैयावनो बाज्रुमनानै थैनोसै आंखौ रावबो अनाना आंखौ लासिंसिं खालामदोंना थैनोसै आङो आंनि थाखाय रावबो सासेबो गाबनोबो नाङाथों रावबो सासेबो मेगनाव थोबसेबो मोदै गनो नाङाथों मोसौ फाननायनि फैसाजों चकलेट गरसेबो मोनजायासै माथो आङो जानांगौ न'आव फैसाखौ उदपात नागिरजोबना लाखाबाय बिसोरो मा लाब जाखो आंहालाय मोसौ खावनाय फैसाजों ना चकलेट गरसेखौनो मोनजाखो ना दख'ना गांसेखौनो मोनगानखो गुरलाब गुरथाब दांनानै सिमांल'सो नुबाय आं फैसाखौ लानानै बदनामसो मोनबाय बेनिख्रुइ बारा मोसौ सिखावसो नाम थासिगोन आंहा दा थैनानै थांबाबोलाय माथो मोजां नाम मोनबावगोन आंलाय मोसौ सिखावमोनहाय बियो बेनिखायनो लाजिनानै थैबाय बिदिसो थागोन बिदिसो बुंगोन सोरांस्रि आरो बिखुनजो बुरै आरो फेथें गोथां महरै आं नोंसोरखौ जेबो खालामनो हायासैना थैग्रोनि आं थैनायनि उनाव आंनि आत्माया मोदाय जानानै नोंसोरखौ नायबाय था माबायदि सिगिफैगोन नोंसोरो सान्ति थानो मोना आंबो नोंसोरखौ ओरैनो नागाराथ' गोथां सोलेरजों नङा गोथै सोलेरजोंब्लाबो नोंसोरखौ जाथारगोन आं साफा साफा आरो अलंबार आं नोंखौ हराव सान्ति उन्दुनो होआ नों बिसनायाव गाखोबानो बिसनाखौ बांग्रि मावनाय बायदि सोमावग्लाबफैजोबगोन आं नों आंखौ हाबा खालामनानै आंखौ अननो रोङाखैना नोङो नोंसोरखौ साफा साफा आङो जाजोबगोन दिनैनि दिना जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों आङो माथो दिनै कास्टमारानो एडभान्स गाखोनानै दंफैखायो आंनि नावाव बेबो हिन्जाव मानसिबावसो खोनादोंना हनै बारा जिङाव थांनो नाङा गोलैलांगोनबो एसे गेजेराव फै सोर नोंलाय आंनि सेराव मानो फैदों आं नोंनि सेराव फैयाखैना नोंसो आंनि सेराव फैदों नोंसो आंनि नावाव गाखोनानै दङ ए बिदिब्ला बे नावा नोंनिसो औ ओमफ्राय बबेसिम थांगोन नों हारसिं जागोन आरो सोरबा लोगोफोर दंबावो थैनो थाङोब्ला कि सोरबा लोगो लानानै फैयो नामा हारसिंसो फैयो दा बिदिब्ला नोङो बेयाव थैनोसो फैदों नङाब्लालाय मानोथो फैदों नोंनि नावाव गाखोनो फैदों बायदि मोनदों नामा नों आंखौ सुख गैया आंहा संसाराव थांनानै थाब्लाबो गोजोननाय गैया थैनो नागिरब्लाबो सान्थि थैनो मोना नों थैनो नागिरदों ओमफ्राय आंनि नावावसो थैनो जागा मोनबाय नामा नोङो आं मिथिया आं दिनै बे नावनिफ्राय दैयाव बाज्रुमनानै थैथारगोन ओइ खोनासं आंनि नावनिफ्राय थैनो मोना बबेयाव थैयो थैहैथां थैनो जागा मोनासै नामा बे दैयाव नों थैनो मोना आं बुंदों बे दैयाव नों थैनो मोना बबेयाव थैयो थैहैथां थैनो जागा मोनाखैब्ला फासि नांनानै थैहैथां अब्लाबो बे दैयाव थैनो मोना नोङो नोंनि नोमफानि दै नङा इयो मिथिगौ ना नों बिदिजों मानिनाय नंमारा आं पुलिसनो खबर हैथारनांसिगोन आं एसेबां गाज्रिथारना आं थैनोबो जागा मोनलायला मा जाबावगोनसै आंनि थैनो ओंखारनाया थैनोबो माथो जागाखौनो नागिरना मोनला आयौ जोमै मा दिन सफैखो नोंनि थैनोबो नोंहा माथो जायगायानो गैला साल्ला दिमारि नों आंखौ थैनोबो होआखैना नायबाय था थैग्रोनि र' आङो थैखांनायनि उनाव नोंखौबो बे नावनिफ्रायनो दैयाव बोख्लायना बुथारनो हायो ना हाया आङो दालाय आं बहा माब्रै थैहैबावनांगौ जाखो दैखर बे दैखरालाय बेसेबां गोथौ बेयावनो बाज्रुमना थैनोसै आं बे दैखरावनो थैमानोसै आङो दैखराबो गोथौखा रावबो आंखौ बासायहैनो हाख'नाय नंखाया आयौ हनै नाहरलाय सोर हिन्जावनि आखल बियो दैखराव माब्रै गाखोनानै दङ जोंहा बे दैखरनि दैखौनो लोङो आयै बे हिन्जावालाय मा खालामनो नागिरदों बेयावलाय बेलाय मोसौ सिखावासो दां माथो नुबायना बेयावबो मानसि फैना होलायबाय ओइ मोसौ सिखाव खानानै दोनजानाया माला हगार जाखो मा होनदों मोसौ सिखाव बेनि नामा मोसौ सिखावसो नामा ओहो आं नोंनो खोन्थानोसो बावनानै दङ फैबाय थानाय समावनो नोंनो खोन्थानो सानदोंमोन आङो बेलेग खोथा रायलायनानै बिनि खोथाखौनो बावगारलायलांबाय बियो मोसौ सिखावसो जारसि मोसौ सिखावनि बेखौ मा खालामदों मिथिगौ बिखुनजोआ लामा गेजेरावनो खाना दोननायालाय ए बिदिब्ला नों सिखावसो मानसिनि सेहेराखौ नायनानैथ' हनै सिखावखाव नुखायो एसे ओइ सिखाव सानबेसे खाना दोनखो नोंखौ ओमफ्राय सोरथो हगारखो नोंखौलाय नोंसोर सानैखौबो थैब्ला आत्मा जानानै गोजा सेबथेफैगोन आङो मा बिदिब्ला नों थैनोसो नागिरदों ओइ गोमथा बिमा हमथाफै होरो हगार हमनो नाङा आंखौ होरो आं थैनोसै ओइ हिन्जाव नों थैयो मायो बेलेग जायगायाव थैहैथां जों बे दै लोंग्रा दैखराव थैनो नाङा नोङो गोमथा बिमा हमथाफै बोरैबा गलाना थैमारगोन ओइ गथ' ओंखार थैयो बेलेग जायगाफोराव बासुमना थैहैथां बे दैखराव नङा
नागिरा मानो बेयावबो ग्रोब ग्रोब मानसिल' लोगो मोनफैयो होरे हगार आंखौ हमनो नाङा सिखाव मानसिया थैनोबो जायगा मोना ना माथो बेनिखायनो आङो जेरावखि थैनो नागिरा बेयाव बादाल' होजायो मानसिल' ग्रोब ग्रोब लोगो मोनफैयो मोना मिथिखाया नोङो गाज्रि मानसिया थैनोसै समावबो मोजां सुख सान्ति थैनो मोना होननाया बेबायदिनो जाबाय नोंबो सिखाव थैनायनि उनाव सान्तिबो मोनखानाय नङा नोङो सिथा हिनजावफोर मा होनदों नोंसोरो मा होनदों आं गाज्रि मानसि मा होनदों आं थैनो जायगा मोना थैया दानो थैया थैनायनि सम जायाखै आंहा बेनिखायनो जेरावखि थैनो नागिरा बेयाव आंखौ मानसिल' ग्रोब ग्रोब हमथाफैयो दाबोथ' नोंसोर आंखौ हमथाफैबाय बेयावनो बुजिना लादो नोंसोर आंनि थैनायखौ बासायफैबाय माने आं दानो थैथ'वा गसाया आंखौ दानो बुथारथ'वा बे संसाराव आंहा आरो माबावनो गोबां खामानि दङ बेनिखायनो आंखौ गसाया दानो बुथारथ'वा नोंसोर आंखौ मोसौ सिखाव नाम दोनदोंना नाय बेथा मा मोसौल' मानसिबो खावग्रा जागोन आङो नाय बेथा मानसि सिखावबो जागोन मालाबा नोंसोरनि न'आव थानानै नोंसोरनि जिउखौबो खावना लायगोन आं आयु मा जादे हिनजावहाय बेलाय मालाबा मानसिबो खाबावगोनसो नै बियो थैनो होनायानो मोजां मोनहाय जोङो थैथोंमोनहाय बेबायदि मानसिया थैब्ला आं नायहैनायबो नङादांहाय जारसि मोसौ बिमा फिसा बेखौ फानोब्ला मा मोनो मा मोनामोन आङो एसेबां दामनि बायबाय आङो मा खालामना होखो बे बिहामजोआ जों बोराय बुरैयालाय मा सानबेसे थाबावगोन गासै थालांनाय मानि दं मानि गावसोरनोथ' मोनगोन ना सानदोंमोन आं बेफोरखौ फाननानै माबा मोनसे न'खराव गावसोरनि थाखायनो मोजां बुस्थु आरजिना गालांनो माबायदि अलोखि बिहामजो सफैखो आंनि न'आवलाय आयै नों मुलि जाबायना जायाखै जाथ'वाखै आं मानो आयै नों मुलि जायाब्ला नोंनि लोमजानाया बोरै हामगोन फैदो आयै ओंखाम खुरबाय आङो ओंखामखौ एसे जानानै मुलि जानानै होदो थां बिहामजो थां नोंसोर जाहैग्रो थां आंनि खर'फ्रा खामानि होआखै थांबाय थां आं उनाव जागोन आंखौ बारा जोथोन लानो नांला बिहामजो आंखौ बारा खबर दा खालामसै जाबा जाबाय जायाबा थाबाय आं थाथोंसै जालां मुलि सुलि जाला आङो थाब थाब थैथोंसै आं थांनानै थानो गोसो गैला मानो बिदि बुंदों आयै नोंनो जोंनि न'खरनि बिमा नों नङाब्ला आयै जोंनि न'खरा गोदाव सोराव जाथारगोन नों थांनानै थानांगोन आयै ओमफ्राय आयै जोमैया सिरिथा बे फाफ्फि मानसिनि थाखायनो आङो दिनै बेमार जालायबाय गाबै सिन्ताजोंनो आंहा खर'फ्रा खामानि होला बेमार जालायलांबाय आङो थैथों रानथाब फोथाब थैदों बियो थैथों खबर दा खालाम बिनि खोथा दा बुंथारांनो आयं अ जारौ फैदों माथो मा खबर जारौ फै मा खबर आयं आं पेटेंखौ लोगो हमनो फैदों आं पेटेंजों गोबां खोथा रायलायनांगौ दं दिनै पेटेंआथ' न'आव गैया मिथिगौ आङो पेटेंआ न'आव गैया पेटेंआ बिबाजैखौ रेप खालामनो खाना दोनहैदों नङासै जारौ नों मा खोथा बुंदों पेटेंआ रेप खालामनो नागिरदों सोरखौ औ आं नंगौखौनो बुंदों पेटेंआ बाजै जोमैखौ रेप खालामनो थाखाय लामा गेजेराव खानानै दोनदोंमोन आं दासो पेटेंखौ लोगो हमनो होननानै फैनायाव लोगो मोनसनबाय आरो बेयो आंनो गासै खोथाखौनो खोन्थाजोब्बाय आं खेवनानै होबाय बाजैखौ नों खेवनानै होबाय औ आं खेवनानै होबाय जारौ मानो खेवनानै होनांगौ नोङो नोंखौ जाम्बि बानायबाय बियो जाम्बि नुबायना आयै दाइननि सायाव दाय मावबाय थायो मानसियानो नों बिनि बुंनायखौनो फोथायनानैनो बेखौ खेवनानै होबाय आरो पेटेंआ बेखौ खायाखै आयासो खादों अब्ला बेलाय मानोथो बुंनांगौ पेटेंआ आंखौ रेप खालामनो नागिरदों खेवनानै हो होननानै थगायबाय बियो नोंखौ थगायबाय आंनि आयौ पेटेंआ बिदि नङा मोसौ खावदों बियो मोसौ खावनायनिसो खानानै दोनदोंमोन आङो गनो थाखाय पेटेंखौ फाव खालामबाय बियो नोंखौ थगायबाय मा खोथाया बिदिसो होनबा उफ दालाय बहाथो थांखो मानसिया आं मिथिया बिनि उनाव बहा थांखो आं जिखुनु खेवना होना फैनानै पेटेंजोंसो सोमोन्दोखौ गारनोसै होननानै आङो फैनाय जादोंमोन सि मिसा मिसे आङो मालायनि खोथा लानानै गावनि मोजां मोननायखौ खोमाना लासिगौमोन ओइ बिहामजो थुलाय थु जलदि थुलाय होसोलांनि थुलाय जारौ नों जों फैसान्दि बेयावनो थाथ' दे मामाखौ नायथ' दे नोङो जों थांनानै फैनि नंगौना नङा जाखो खोथाया जोमैया बुंबाय बेलेग आरो बिसोरो बुंबाय बेलेग आं फोथायनोनो हाला बबेथिं लोगो जानांगौ आंलाय सालि बेयावसो दंफैयो नोङो मासे आसुरित हिनजाव नोंलाय मासे थगायसुलि मासे सैतान पेटेंआ नोंखौ रेप खालामनो नागिरदोंमोन हा पेटेंआ नोंखौ रेप खालामनो खानानै दोनदोंमोन हा लाजियासै नोङो बेबायदि खोथा लागायना हरनो गगन बायदि मोनदों नामा नोङो हा गगन बायदि मोनदों 1 लाख 2 लाखनि मोसौखौ फाननानै नों बेसेयावनो नोंनि दाया जोबगोन बायदि मोनदों नामा दाबो 10,000नि मुल्यबो उथियाखै नोंखौ सास्ति होनाया मिथिगौ ना 10,000नि मुल्यबो उथियाखै आरो बिनि सायावनो नोङो दाय मावना लाबावदों
लाबावबाय हो आरो बरदाम खालामना लाबावदो नोङो फेथानो खरे खालामनो नागिरदोंमोन हो एसेबां सास्ति होनायावबो दाबो सोलायनो एसे बुजिनो नाजायाखै नोङो बिहामजो हम बेखौ हम दाबो बेसेनाव थिजोबाखै मोसौ फाननायनि रागाया जोबाखै आंनि रागाया दंमायागौ माने गवा बियो हम बेखौ खानानै दोनहैबावनि आङो एबार खाखोरावगोन आं बेखौ खाखोरावगोन थौ उथि